सादु बाबानि इयुन रादाबखौ सैथो होनना नोंथाङा सानो नामा? सादु बाबानि बुंनायखौ नोंथाङा बेसेबां सैथो होनना सानो? जुदि सासे सादु बाबाया नोंथांखौ जिउआव जाफुंसार जानो हागोन एबा नोंथाङा जिउआव जोबस्रांनो थांगासिनो दं होनना बुङो, अब्ला नोंथाङा सादु बाबानि बुंनायखौ फोथायो नामा? नोंथाङा रावबो सादु बाबानि इयुन रादाबखौ फोथायनो नाङा। मानोना रावबो सादु बाबानि बुंनाय एबा इयुन रादाबा सैथो जाया। नंगौ, सासे भाइरेल आईआईटी बाबानि इयुन रादाबा फेलें थांदों। भाइरेल आईआईटी बाबाया भारत आरो पाकिस्ताननि क्रिकेट बादायलायनाय जानायनि सिगां बुंदोंमोन जे बे बारनि चेम्पियन ट्रफियाव भारतआ जेननो थांगासिनो दं एबा जेनगोन होनना इयुन रादाब होदोंमोन आईआईटी बाबाया। नाथाय मैयानि चेम्पियन ट्रफियाव भारतआ पाकिस्तानखौ फेजेननो हानानै आईआईटी बाबानि इयुन रादाब होनायखौ नंखाय फोरमान खालामदों। नंगौ, भारत आरो पाकिस्तान मेचनि बागै आईआईटी बाबानि इयुन रादाबा गोरोन्थि फोरमान जादों। सादु बाबानि इयुन रादाबखौ सैथो होनना नोंथाङा सानो नामा? सादु बाबानि बुंनायखौ नोंथाङा बेसेबां सैथो होनना सानो? जुदि सासे सादु बाबाया नोंथांखौ जिउआव जाफुंसार जानो हागोन एबा नोंथाङा जिउआव जोबस्रांनो थांगासिनो दं होनना बुङो, अब्ला नोंथाङा सादु बाबानि बुंनायखौ फोथायो नामा? नोंथाङा रावबो सादु बाबानि इयुन रादाबखौ फोथायनो नाङा। मानोना रावबो सादु बाबानि बुंनाय एबा इयुन रादाबा सैथो जाया। नंगौ, सासे भाइरेल आईआईटी बाबानि इयुन रादाबा फेलें थांदों। भाइरेल आईआईटी बाबाया भारत आरो पाकिस्ताननि क्रिकेट बादायलायनाय जानायनि सिगां बुंदोंमोन जे बे बारनि चेम्पियन ट्रफियाव भारतआ जेननो थांगासिनो दं एबा जेनगोन होनना इयुन रादाब होदोंमोन आईआईटी बाबाया। नाथाय मैयानि चेम्पियन ट्रफियाव भारतआ पाकिस्तानखौ फेजेननो हानानै आईआईटी बाबानि इयुन रादाब होनायखौ नंखाय फोरमान खालामदों। नंगौ, भारत आरो पाकिस्तान मेचनि बागै आईआईटी बाबानि इयुन रादाबा गोरोन्थि फोरमान जादों।